खुलुमबाय बयखौबो बे आंनि इउटिउब चेनेलाव जोंहाथ' बिटिसि इलेक्सना जाना थांबाय जोबनानै थांबाय फिन आरो गाबोननि गेजेराव बिटिसिनि इलेक्सननि फिथाइ साननो थांगासिनो दं। बेखिनियावनो आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय एग्जाम्पल जायखौ होनो एग्जाम्पलाव जाहैबाय सोरबा सोरबा बिपिएफ आरो इउपिपिएल बिपिएफखौ सोरबा 28टा होदों सोरबा पिपिएलखौ 22टा ओरैहाय माबा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय दं। नाथाय बेखौ मोनसे गोसोआव आरो बा मोनसे थि खालामनानै लानाय गाहाम जे खोनासंनानै गाहाम इयाव रावबो बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा इयाव हारसिङै सिंगेल मेजरिटि लानानै सोरखारखौ रावबो दानो हाया। मोननैजों एक जानांगोन अब्लासो सोरखारखौ दानो हागोन। एग्जाम्पला मा ओरैनो आन्दाजआव हमना बुंनाय सोरबा रायजो राजानाव थांनानै रावबो सोंहैयाखै नोंबो बेनाव थांना सोंहैयाखै बेखौ जों हारसिं सरकार दागोन आंबो हारसिं सरकार दागोन जों इसिं भट मोन्दों इसिं भट मोन्दों बिदि बुंनानै बा ससियेल मिडियानि गेजेराव बेबायदि फोसावबाय थानाय जेबो लाब गैया आरो फायदाबो गैया। आं बेखौनो खावलायो जोंनि जिहेतु इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैजों मोनसे जानानै सरकार दानो हायोबा 100% बे बिटिसिआव जौगानाया साक्सेसफुल जागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौ बुङो। सोरहा मा बुङो बेखौ आं जेबो बुंनो थाङा नाथाय रावबो बिपिएफआबो सिंगल मेजरिटि लानानै सरकारखौ दानो हाया आरो इउपिपिएलआबो सिंगेल मेजरिटि लानानै रावबो भटखौ दानो हाया बेखौ मिथिबाय। ओंखायनो होनदो मानसिफ्रा जेसेबांखि गोब्राबा गोब्राबबाय थाथों बिजेपिआ मा खालामनो नागिरदों बेखौबो गेदेर गोलावआ मिथिगौ। बिजेपिआ बिटिसिआव फैनानै जोंनि बर'खौ फुटबल जोनाय बायदि जोनो नागिरगासिनो बेखौ मोजां खोनासंना ला। बेखायनो रावबो सोर बिपिएफ सोर इउपिपिएल बेबायदि माबालायबाय थानानै बुंलायबाय थानानै जेबो लाब गैया मिथिबाय। आंनिबा बेल' जों खौसे जानांगौ खौसे जायोब्लासो जोंनि बिटिसि एरियायाव जौगानाया फैगोन नङाब्ला माब्लाबाबो जौगानाया फैया। गावजों गाव एना एनि जाबाय थानानै जेबो लाब गैया। सिगांनि बाथ्राखौ बा इलेक्सननि जानानै थांनाय काहानिफोर बा जाथाय सोरबा गारि बुख्रुबबाय सोरबा नांलाय खमलाय जाबाय सोरबा बिदा फंबायजों बुलायलायनाय जाबाय नांलाय खमलाय जाबाय बा बाय बाहागिफोर बा सोरबा जों नायलायनो हायि जाबाय माथो होलायि जाबाय बेफोरखौ दोनथ'लायनानै जों बयबो खौसे जाना बिपिएफ आरो इउपिपिएल मोनसे जानांगौ बेखौसो आं लुबैयो मिथिबाय। सोरबा कमेन्टआव फोरमायहरदो आंनि बुंनाया माबायदि जायो। आं दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारदों बास बेखिनियानो। अके जय बर' हारि।